गिबियावनो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि ब्रैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय आरो 14थि इन्टार इउनिट फुटबल टुर्नामेन्ट बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय गिबियावनो आङो साबायखर जासिदों आरो दिनै आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय दिनै गिबि हाबाफारि हिसाबै बेवहाय आथियाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेलगुरि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव बाहागो लाफैदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आं बे बाथ्राखौनो फोरमायनो लुबैदों जे दिनै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो गासै जोंनि 27था दख'रा बर' फरायसा आफादखौ जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो खावलायबाय आरो दिनै बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायानो जोंनि गिबि थांखि आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनाय आरो जोंनि बे ओनसोलाव जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि थांनानै थानायनि थाखाय जोङो बयबो थांखि लानो हायो फरायनायजों लोगोसेयै आरो बे हिसाबै जोङो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै मोनफ्रोमबो दख'रायाव बेखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जोङो दिनै जाहाथे जोङो मोजां मोनसे लामाजों जों लांनो हायो आथिखाल जोङो बयबो मिथिगौ जे ड्राग्स सोबनायनि गेजेरजों जोंनि लाइमोन उन्दै गथ'साफ्रा दिनै गोबां नस्थ' जाबाय जोङो सानोमोन सिगाङाव टाउन सहराव थानाय जोंनि उन्दैसाफ्रा ड्राग्स सोबनानै नस्थ' जादों नाथायबा दा जोंनि गामि ओनसोलावबो ड्राग्स सोबनाया गोबां जोंनि फरायसाफोरनि गेजेराव बियो मोनसे बेमारफोर बादि फैबाय दा बेनिखायनो आं मोनसे सांग्रांथि होनो आं सानदों जों मिथिनाय हिसाबै जोङो दिनै फोरोंगिरि सारमोनखौबो जोङो बेखौ खेल लानो थाखाय जोङो खावलायदों जोंनि क'क्राझार जिल्लानिनो सिङाव मोनसे फरायसालिनि बाथ्रा जोङो खोनाफैदों आं मुंखौ बुंथ'नो लुबैयाखै दिनै खलमनि गेजेरजों खलमावनो लानानै ड्राग्सखौ लानानै फैयो आरो खलमखौनो लानानै दिनै ड्राग्सखौ जायो आरो बेनि गेजेरजों जोंनि हौवासाफोरनिल' बाथ्रा नङा बेवहाय हिन्जावसाफ्राबो दिनै ड्राग्स सोबनायाव मुखुब जादों आरो दिनै बेनिखायनो जोङो बेफोरखौ गासै सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय आरो जोंनि बर' फरायसाफोरखौ जोङो सुबुं सम्पद दानांगौनि थाखाय जोंनि न'खराव मोजां मोनसे बारहावा लाबोनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जों खुंफुंदों बेनिखायनो जोंनि गामिनि रायजो राजा सानसुमैफोरखौ जोङो खावलायगोन दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जे उन्दै गथ'फोरखौ लानानै जे जोङो खुंफुंदों दा बेवहाय जोङो सापर्ट खालामनो गोनां दङ मानोना जोंनि बेवहाय फरायसाफोरनि जि गेलेगिरिफ्रा बाव बाहागो लाफैदों जोंनि गेजेराव गोबां मेसेज फैदों जे गेलेनायाव गाननो जोमनो थाखाय गोबां मालाबा बेवहाय बुट बायनो थाखाय गस्ला बायनो थाखाय गोबां खस्थ' जादों बे बाथ्राफोरखौ जोङो मिथिदों दा अब्लाबो जों जेरै हायो जोंनि दख'राफ्रा आरो जोंनि बे ओनसोलनि सानसुमैफ्रा जाहाथे जोंनि फरायसा माने गोसो गुदुं फरायसाफोरनो गेलेनो जाय जेखि लेभेलावनो गेलेनो थाखाय माने गोसो जाया मानो बेखौ खाबु मोननाय बायदियै गाननायनि थाखाय ड्रेस माने बुट बा जिखियानो जाया बेखौ जाहाथे जोङो दख'राफ्रा खावलायनाय लेखा बयबो जाहाथे हेफाजाब होयो आं बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे बिबानगिरि हिसाबै आङो खावलायदों जाहाथे भबिष्यतआव दख'राफ्रा खावलायनाय लेखा जोङो साफ्रोमबोआनो जाहाथे जों हेफाजाब होयो खार'ना जाबाय नों हेफाजाब होनायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि सासे फंबाय बा बिनानावा जोंनि हारिनि सिनायथि हारिखौ जोङो बुहुमाव सिनायथि होनो हानाय बायदि गावनि गोसो जानायनि गेजेरजों जाहाथे गावबो सासे सुबुं सम्पद जानायजों लोगोसे हारियाबो सिनायथि मोननो हायो जों बे थांखिखौनो लानानै दिनैहाय जोंनि मोनफ्रोमबो दख'राफ्रा बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायखानो लुबैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे माने 28 माने जुलाइआव जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि माने जोङो बेखौ थिग खालामनानै दोननाय जाहैबाय जे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सिङाव थानाय गाम्बारि बिल गामिनि गेलेग्रा फोथार आरो
थुरिबारि गामिनि गेलेग्रा फोथार जों मोननै फोथारखौ दिनै सेलेक्ट खालामनानै दोनदों। दा बे हिसाबै बे मोननै फोथारावबो जोङो खेलाखौ जोङो खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामबाय जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो दखराया जाहाथे मैखोमै जोंनि बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायाव बयबो बाहागो लानो हायो आरो साफ्रोमबो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सानसुमैफोर आरो रायजो राजाफ्रा बे खेलाखौ जाहाथे मदद होयो। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो खावलायबाय आरो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बेवहाय दिनै खुंगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हाबाफारिखौ खुंफुंबाय जाहाथे जोबजासिमहालागै मोजाङै मोजां खुंफुंनो हायो। आं बेखिनिखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै जाहाथे आङो साफ्रोमबो गेलेगिरि फंबाय बिनानाव बिथांमोननिसिम जाहाथे जेबो माने दुखु खस्थ' मोननो गोनां जाया मोजाङै मोजां गेलेजोबनो हायो। आं बेखिनिखौ खावलायबाय। गोजोन्थों। नि बेन्दोङाव थानाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बादियै जोङो देग्लाय ब्रैथि खेबनि थाखाय दख'रानि बेन्दोङाव थानाय जोंनि जे उन्दै उन्दै फरायसाफोर बा 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय आरो 14थि दालाइसा बाहागो जोलुर बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ दख'रानि बेन्दोङाव थानाय खुमगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 9 जुलाइ 2024सिम जोङो खुंफुंनो थाखाय दिनै बेखेवजेननाय हाबाफारि खुंदोंमोन आरो बे बेखेवजेननाय सानावनो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि सारा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ गावनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होलाङो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो बर' माहारिनि माहारियारि आफाद दा माहारियारि आफादनि जोंनि जे गुबै मावनो गोनां खामानि जोंनि जे थांखियारि नोजोर जोंनि जे केरेक्टार जोङो बेखौ माब्लाबाबो दसे समनि थाखायबो जोङो बावगाराखै जायनि थाखाय दिनै जोङो सम आरो थासारिखौ नायनानै गुबुन गुबुन हाबाफारि रनसायनानै खामानि मावदों। दा बे मोनसे हाबाफारियाबो जोंनि गेलेमु बिथिङाव जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोर बा जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगाखां होनायनि नोजोरजों जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंबोदों। दा जों दिनै नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 3-4 बोसोर सिगांनिफ्राय जेब्ला बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंजेनदों बेनि आगोल जोङो नायोबा नुयोमोन जे जोंनि जे फोथारफोर जोंनि गामिनियानो जा बा बबेबा ओनसोलनि फोथारफोर बे फोथाराव माने गेलेगिरिफोर माने थाङैनि थाखाय गेलेगिरिफ्रा फोथाराव गेलेहैनि थाखाय जोंनि फोथारफोरा दिनै हाग्रा दुजोबनाय बा बेबायदि मोनसे मैला मैथा जाबायमोन। नाथाय जेब्ला जोङो बेखौ थांनाय 3-4 बोसोर सिगांनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा फुरा आसाम नाङै 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंबाय। जोङो दिनै नुबाय जोंनि फरायसाफोर जोंनि गेलेगिरिफोरा दिनै फोथाराव ओंखारनानै जोलुर गेलेनायावनो जा गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङावनो जा दिनै माने बयबो लोब लोब ओंखारबोदों। जोंनि ओनसोलावबो बिसेसकै रामफलबिल ओनसोलाव दिनै जोंनि मोनफ्रोमबो गामिनि फोथाराव बा ओनसोलारि फोथाराव सेंग्राफोर सिख्लाफोर बा जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा बयबो ज' फैनानै गेलेनाय बादायलायनायनि थाखाय गावखौ थियारि खालामफैदों। बयबो फैदों। दा बे जिनिसा बेयो जोंनि थाखाय खुब मोनसे मोजां लैखोन होननानै जोङो साननांगोन। खारन मोनसे जाथिया गेरेमसा जाथि हिसाबै थांनानै थानांगौब्ला आरो जों बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ नुनाय जे सिमां बेखौ मोगथां महर होनांगौबा जोंनि जे जाखांबोनाय फरायसाफोर उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो गासैबो बिथिङाव जे बिथिङाव जोङो बाहागो लानांगौ जे बिथिङाव जोंनि मानसिखौ नांगौ बेखौ जोङो बानायनो थाखाय नाजानांगोन। आरो आथिखालनि जे बे बादायलायनायनि जुगाव जौगानाय जुगाव गेलेनायनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ दानो हायो। गेलेनायनि गेजेरजोंबो गावखौ सिनायथि होनो हायो। बे मोनसे जिनिसा दिनै एकदम रोखा रोखा बिदिन्थिफोरा जोंनि गेजेरावबो दंसै। दा बेखायनो गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हानायजों लोगोसे गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे गावनि जे माने देहाखौबो राफोदै लाखिनायनि थाखाय माने सरसा खालामनांगौ बे खुब प्रयजन। आरो दा दिनै जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जेरैबायदि एन्टि ससियेल बा बेबायदि समाज बेरेखा हाबा हुखाफोरा जेरैबायदि माने बारायदों दा बेफोरनि जाहोनफोरखौ नागिरोबा जोङो नुयो माने जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा
माने जोङो बेस्थ' जानो हायाखै बा जोङो समखौ ओरैनो बेबायदि फ्रियाव हंगारदों जायनि थाखाय बेबायदि आननेसेसारि खामानिखौ जोङो मावफ्लांदों बा मावनायनि समखौ मोनदों दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसाफोरनो स्पेसियेलि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बा जोंनि उन्दै गथ'फोरनो कुनु मोनसे समखौ कुनु मोनसे माने थासारिखौ जोङो आद्रि खालामाजासे जेराव जेराव माने स्कुल बन्द थायो जेराव जेराव फरायसालिया बन्द थायो कलेज बन्द थायो बैबायदि समफोराव जोङो माने बेबायदि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारियानो जा गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ होनानै जोङो बेस्थ'थायाव दोननायनि जे खामानि जोङो बेखौ मावगासिनो दङ दा गोबां खोथा बुंग्रा दिनै सुबुंफोर दङ माखासे गोदान गोदान सानै साथामजों खुलिनाय दल संगठनफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदिनो गावनि थांखि नोजोरनिफ्राय दोरोदबाय माहारियारि आफाद दिनै माहारियारि आफादनि जे खामानि बेखौ मावला बैबादि जे बुंनाय बाथ्राफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ जोङो गाज्रि मोनाखै नाथायबा जों दिनै बिथांमोना जे बुंनाय बाथ्राफोर बेखौ खुगाजों नङा जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारि लानानै समाजखौ दैदेननाय बा माहारि दानायनि थाखाय जों दिनै हाबाफारि रनसायनानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननो बे मोनसे मेसेजखौ बा बेबायदि जोंनि जे माने रादाबखौ जोङो दिनैबो हरदों दा बेखायनो जों खावलायगोन खोथा बुंनायखौ माने खम खालामनानै हायोब्ला बयबो प्रेक्टिकेलि फोथाराव बबे बबे बिथिङाव माने जोङो प्रेक्टिकेलि ओंखारनानै खामानि मावनांगौ दङ बैबादि फोथाराव खामानि मावनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बैसोरबादि सुबुंफोरखौ बैसोरबादि गेदेमा सुबुंफोरखौ खावलायहरनाय जाबाय।